थ' रायजोफोर नोंसोर नुखाबाय जानांगौ निउस चेनेलफोराव अरुणाचल प्रदेशआव जोंनि सासे बर' सुबुंखौ गुलि गावदों होननानै जों निउस चेनेलाव नुनो मोनदों। थ' रायजोफोर जाथाया मा जादों, गुबै जाथाया मा, बेनि फारसे जों नायनानै लानि। थ' रायजोफोर खाथिनि साखाथिनि रायजो राजाफ्रा आरो जोंनि आसामनि जे बर' दैदेनगिरिफ्रा खोथा फोरमायखो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंसोर फुल डिटेल्सखौ नुलांगोन। जाय गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो शेयार खालामना हो, जाहाथे जोंनि बर'नि बै गुलि नांजानाय सुबुङा बेफोरनि फारसे बिथांनो न्याय जानायखौ न्याय होयो नंबा रायजोफोर, जाहाथे जोंनि बिटिसि सरकारा बिनि फारसे एक्सन लायो थाब आरो जाय गुलि नांजानाय बिनि फारसे आसाम सरकारा बिटिसि सरकारा जाहाथे बै गुलि गावग्रा बिथांखौ थाबैनो एरेस्ट खालामो। थ' रायजोफोर जाथाया मा जादों नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, नंबा बुजिनाय नङा नोंसोर। थ' रायजोफोर भिडिअखौ नायलांदों आरो ना बे जायगायाव माने ओरैनो एयारगानाथ' बेसेबां नांहैया, आं पइन्ट टुनि माने एसे जाज खालामदों आरो। ओमफ्राय बिसोरो दै जिङाव फ्लिंफ्लां दंबाय थायोमोन आरो ना। बेनिफ्राय आं बुंबाय जेनेबा बिसोर बेयाव नागिरबायना, नोंसोरो बेयाव नागिरनाङा, डाइरेक्ट मानसिया सन्देह बेनो जागोन होननानै पुलिस फैखांनायनि उनाव थांबाय, थांनानै दा माने नुबाय आरो, नुनानै गावसोर रायलायबाय। जोंथ' जेनेबा जों थांदों बेयाव मानसि आरो ना, बेयाव आबाद मावगासिनो दङ। ओमफ्राय जेनेबा बे पइन्ट टुआ दङ आरो। ओमफ्राय जों बुंबाय बिदिनो लाबोनांगौ। ओमफ्राय गावसोर बुंबाय बेयाव लाङोब्ला पाब्लिकआ माने नंगौबाबो नङाबाबो बुनो हागौ होननानै माने बिसोरो बेजों लांबाय आरो। ओमफ्राय जों बुंबाय ना, बिसोरबो दा आरबिनखौ बुंबाय सार बेथ' रुल नङा, जों बिदि बुंबाय जों बेथ' रुल नङा, बिदिसो लाना फैनांगौ, नोंसोर थानायाव रायजोफ्रा बोरै बुंनो। बबे गारिजों लांदों? गावनि दायनिगिरिनि गारिजों लांबाय आरो। ओमफ्राय जोंबो सानैसो थांफानो होनना बुंदोंमोन आरो, ओमफ्राय फैफा होनना बुंदोंमोन आरो। ओमफ्राय आं बुंबाय बिसोरखौ जिथु दायनिगिरिजों थांनानै दा लामा ससेयाव माबा मोनसे जालाङाथ' होननानै। बियो जिथु गावग्राया ओरैबायदि आरो, जेनेबा जोंथ' सन्देह बेखौनो बिनि माने रायलायनायफ्रा माने माखासे नांथा जादों आरो, स्पष्ट क्लियार जायाखै। ओमफ्राय गावनायनि माने खथाखौ मोन्दों आरो गाव गुलिखौ गावदों होननानैबो सिमान जाखादों होननानै जों खोनादों। फार्स्टआवथ' जेनेबा गावाखै होनबाय थादोंमोन, उनाव थोर मावनानै माने खोथा गोबां रायलायनानै गिनानै आरो गावनायानो जाहैबाय। खथाखौ मोनसे मोन्दों आरो, गावनि जायगायाव आरबिनानो मोन्दों आरो बेखौ आरो, गुलिबो दंफायो। दायो बिथांखौ बेजों लाङालासिनो गुबुन लामाजों मानो लांखो नोंथाङा एसे बुंनो हागोन नामा? बेनि रिजोना मतलब बे आसामिखौ बेलेग गारिजों लांनाया जों बेखौ जुक्ति मोनाखै। एक्सुवेलि बे जोङो अन दा स्पटआव मोननांगौमोन आरो बेखौ। स्पटआव मोनोबा एक्सुवेलि दानि नोंथांमोनाथ' सोंदोंमोन होमबा मिडिया पार्टिया आरबिनाव, बेखौनो बिसोरो जबाबखौ बिसोरो थानायावसो होगोन होनना बुंदों, थानामै आजाव होनना बुंदों। बेखौ थारमाने जोङो जुक्ति मोनाखै आरो। बेथ' थिगानो, नाथाय बिथांमोननि जि थानानि जि गारियाथ' बेयावसो दंमोन नालाय जायगायाव, नाथाय बिथांनि दायनिगिरिनि गारिजों थांनाया बे बेसेबां जुक्तियाथ' एक्सुवेलि बिराद 100% बे इलिगेल जाना दङ। थारमाने मानसियाथ' दा अलरेडि सिरियास जाना दं, मेडिकेल माबा टेस्टफ्राव मोनहैबाय, दा मानसिया सिरियासआवनो दङ। दा जों बे दायनिगिरिखौ नांगौमोन, दायनिगिरिखौ हमनो थाखाय जोङो थानायाव लिंलांदों, अरुणाचल थाना हलंगि थानायाव। दा जोङो मा रिजाल्ट मोनगोन, दा जेनाखि अलरेडि बेखौ पइन्ट होदों, गावदोंमोनथ' सिलाइजों गावनायाव जेनेबा माबायाव उदैयाव हाबदों, हाबनानै जेनेबा गुलिया बिब'आव नांहैयाखै, गेजेरावनो दं। दा बेखौ ट्रिटमेन्ट खालामगासिनो दं। दा बिनि बेलायाव जों मा बुंनो, दा पाब्लिकआ जोंनो बेनो न्याय नांगौ, मोजाङै न्याय नांगौ। थारमाने जोङो बेखौ 100% जों दायनिगिरिखौ जों हमनांगौ आरो, बेनोसै आरो। बिथांनि गारिजोंसो लांदों, जेनेबा दायनिगिरिनि गारिजोंसो बिथांमोनहा पुलिसफ्रा थांबाय, दा गावसिनि गारिजों लाङाखै, बिनि सायाव मा बुंगोन बे समाव? बिसोरनि बे बेलायाव इन्डिभिजुवेल बिसोरनो थांनो हागौ। थारमाने बेखौ पस्ट खालामनानै बे थथा गुलिया मोननै दं नालाय, नङा होमबा? बेखौ बिसोर जास्टि खालामनानै बे एकुरेट नंगौना नङा, बे गुलिया पइन्ट टुनि बेखौ बिसोरो जास्ट खालामनानै पस्टबो खालामनो हागौ बिसोरो। दा एक्सुवेलि जों बेखौ जाम्बि नंला दानि जुगाव, नङा होमबा? दायनिगिरिखौ गावसोर खम खालामनो थारमाने बिसोरो हलंगि सेर लांनानै एयारपर्टनि लामाजों लांनानै लांबाय, बासायनाय बायदि जादों आरो, बासायनाय बायदि जाहैबाय पुलिसनि मथे। इसको कहाँ ले गया अभी? थाना में नहीं आप थाना से मिले थे। इधर थाना कैसे लेके गया? डिपार्टमेंट का गाड़ी था, वो आसामी का गाड़ी। आप लोग थाना में आए ना, थाना में बात कीजिए। रुको अभी क्या मिला? अभी कुछ लाना था, रुको, नहीं आप लोग जवाब देना पड़ेगा अभी। नहीं रुकिए, आप लोग जवाब दीजिए। वो लोग का घर लेके गया, जो भी थाना में आ जाइए। नहीं थाना में बात ऐसा नहीं, कोर्ट में थाना में लेके गया, थाना में लेके गया। थाना में क्यों लिखे गए? वही तो उसका गाड़ी में क्यों लिखे गए? वो तो उसका रीजन तो हम लोग को सही है, क्यों लिखे गए थाना? अभी प्रूफ नहीं है, जो भी हो प्रूफ नहीं, अभी हम लोग बात। नहीं अभी थाना में प्रूफ चाहिए, आपको प्रूफ चाहिए क्या? क्या मिला अभी? नहीं Betul, jalan aja deh. Betul, enggak apa-apa, bodohin dulu.
बदलनि बुंलाय रायलाय दायनिगिरिनि खोथा बुं बुं बदल बदल बुंलाय